Hi friends, welcome to PV Vlog channel. खुलुमबाय लोगोफोर बयखौबो लोखि फुजानि आं दंफैयो दा सालबारि मेलायाव लोगोफोर मा होनो नोंथांमोननो सालबारि मेलायाव नै गिबियावनो बेखौ नायनानै ला सोरनोबा नांगौबा कफि दखान आरो बेयाव मोनगोन ससमा बायदिसिना मेल्ला मोजां मोजां दा मोनायाव दे बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय था चलो मोबाइल कभार नै मोजां मोजां गान्दु बायदो बरिया बरिया गान्दु नांगौबा किरा मिटर जरा गाडु 300 টাকা জোড়া শিমলি তুলা নাকি কাপড়ৰ আহিম ব্লগ বনাইছো बुरा मानसि लोगोफोर दिनै सालबारि बाजाराव लोखि फुजानि फानदों लोगोफोर नाय मेलायाव सालबारि मेला लोखि मेला बढ़िया बढ़िया warranty gold bracelet malah pandang लोगोफोर ভাল ভাল আছে না একদম নতুন মাল 100 रुपीस only नै लोगोफोर सोरनोबा नांगौबा ड्रेस 100 100 बेसे नांगौ माबायदि नांगौ लांफैनो हागोन सालबारि बाजाराव नाय सब 100 ना सब 100 जी लागे डेली बाजाराव आए ना दादा डेली बाजाराव अच्छा डेली बाजार पूरा 100 रुपीस आव गासिबो मा नांगौ बासिना लांनो हागोन 100 टाकायाव नाय बिराद मोजां मोजां ड्रेस लोगोफोर पूरा दिनै बाजार बिराद हेभि नैबे बिबार बाजार सोर सोरनो नांगौ बिबार मोजां मोजां बिफां फानदोलै नांगौबा लोगोफोर बिबार गायनायनि सम जाबायना नै गयबो मोनगोन सोरनोबा नांगौबा सालबारि बाजाराव बिनो पेन्डेला लोगोफोर पेन्डेला बिनो फांसननि बैयावनो जायो फांसना मोनायाव नैबेनो लोखि मन्दिरा नायदो जय मा लोखि मन्दिरा बेनो लोगोफोर खुलुमनो फैदायो दा मोनायाव आंबो खुलुमलांनोसै दे खुलुमग्रोनोसै बिदिब्ला लोगोफोर एबार हाबनोसै लोगोफोर आं मैगं दखानाव बे जादों मैगं बाजार मा मा मैगं फानदों बे जादों मैगं बाजार बिराद मानसि
मैगं बाजार लोगोफोर बियो सालबारिनि मा मोनो नायनोसै 드레스를 판매하는 것 같아요. दखना दखान गैयास्लाबो दं मानसिफोरा नागिरबाय दं इखै नायदो लोगोफोर मैगं दखाना जाफैबाय दखना दखाना मैगं दखानाव साबना दंफैयो लोगोफोर नायदो जाबाय ना दखान ना बाजार ना बाजार बियो लोगोफोर मा दामलै हा मा दाम किलो 200 एसे कम दाम मात्र 200 किलो अमा बेदरा नै सालबारियाव 200 किलो बिराद कम सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन सालबारि बाजाराव 200 टाका किलो अमा बेदरा लोगोफोर बेनो सालबारि बाजारा सालबारि बाजारा बेनो आरो मेला जागासिनो दं लोक्षि मेला दा आंबो किसु बाजार खालामखांबाय लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय बिदिनो सम सम ब्लग नुबाय थागोन मोजां मोजां आरो कमेन्ट खालाम नोंथांमोननि साननाय बायदि तो दिनैनि ब्लगखौ लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै ओरैजाय बाजार दङ ओरैनो जेखाइ खबाइनि बाजार बियो नांगौबा लोगोफोर आरो सालबारि बाजाराव सोर फैफेरखो कमेन्ट खालाम फैफेराखैबा मेला नायनो फै मोजां जादों मोनायाव बांसिन मोजां जायो दा मोनायाव फैगोन आंबो दा बिदिब्ला लोगोफोर बाय बाय थेंक्स फर वाचिं